Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथांमोन बयबो मोजां दं। So guys, दिनै आङो मोनसे इम्पोर्टेन्ट बिसयनि सोमोन्दै चर्चा खालामनो आखायाव लादों। नोंथांमोन बयनिबो थाखाय मोनसे बिराद दुखुनांथाव बाथ्रा बा बिराद गिदिर मोनसे बिसय बियो, बिनि थाखाय चर्चा खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायबानो जाबाय आरो गिबियावनो आङो आरज गाबबोनो सानदों जे जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदान बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे खनानि बेल आइकनखौ थुनानै चेनेलनि नटिफिकेसनखौ अन खालामनानै लानो हागोन। स' भिडिअखौ जागायलांसै। स' दिनैनि मोनसे इम्पोर्टेन्ट टपिकआनो जाहैबाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि वार्किं प्रेसिडेन्ट दावराव देख्रेब नार्जारी बिथां, अल बिटिआर कन्ट्राक्ट एस'सिएशननि आफादगिरि आदा बिक्रम दैमारी, लोगोसे एक्स EM हितेश बिथां मोनखौहाय बर'नि माखासे दैदेनगिरिफोरखौ जेलाव सोहैदों थांनाय नैबे माखासे समाव। बाथ्राया जाहैबाय बिथांमोनखौ मा दायनि थाखाय दिनै क'क्राझारनि SP बिथांमोना OC बिथांमोना जेलाव सोहैखो, बिथांमोना मा क्राइम मावखो। दिनै सान्ति सुक्ति बिटिआर एग्रिमेन्ट जानानै थांबाय, जायखौ बयबो सान्ति सुक्ति होननानै गोजोननाय मोन्दों। दिनै लागातार जोङो जोंनि माखासे हिस्ट्रिकेलखौ नायबोयोब्ला, हिस्ट्रियानो बुंनांसिगोन, फेक एनकाउन्टार बायदिसिना नासयनाय, नाख्रेबनाय, बन्द' खालामनाय आरो दिनैनि समाव दाय गैयै माखासे दैदेनगिरिफोरखौ जेलाव सोनाय। हाउ इज इट पसिबल? मारै जाथावगौ बियो? बे मोनसे गिदिर प्रश्न रायजो राजाफोरनिफ्राय आरो जोंनिफ्राय। नोंथांमोन माखासे दैदेनगिरि जायफोर दा सरकाराव दं आरो जायफोरा आसाम गभर्नमेन्टआव थानानै दिनै सालायगासिनो दं, बिथांमोननि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर प्रश्न। यात प्रश्न কৰিব লগা এটা কথা আছে যে আজিৰ দিনত বিটিআৰ এগ্ৰিমেণ্ট হৈ গ'ল, শান্তি চুক্তি হৈ গ'ল, তথাপিও আমাৰ অঞ্চলত ইমান অশান্তি, बर' লিডাৰ বা অলপমান কথা কোৱা লিডাৰ বা ব্যক্তি জেলত সোমোৱাটো বহুত ডাঙৰ কথা। এটা অশান্তি সৃষ্টি কৰা এটা ঘটনা বুলি আমি ক'ব লাগিব। दा बेखायनो आङो बुंनो सानदों, जायफोर बिथांमोना दिनै गोबां मैखोम बिटिआर एग्रिमेन्टनि थाखाय रल लानानै खामानि मावदों, बिथांमोननि सायाव आंनि प्रश्न जे सान्ति सुक्ति जाखांनायनि उनावबो जुदि सान्तिया बंग जायोब्ला बे नामावल' ओरैनो जाबा जोंनि थाखाय जेबो मुलाम्फा जानाय नङा। दिनै जायफोर दैदेनगिरिफोरखौ सिखाव भाबै जों निउस पर्टेलफ्राव नुदों, दावराव देख्रेब बिथां सारखौ मोनायाव हरनि 2टा 2:30सोआव थांनानैहाय वाल बारनानैहाय हमहैनाय खोथा, माखासे रुम सिङाव हाबफानानै बिथांनि दोननाय माखासे खथाफ्राव जाबखो माबा मोनसे नागिरनाय खोथा, बेफोर जोंनि नोजोरावहाय फुरा टटेलि बियो हिउमेन राइट्सखौ भायलेट खालामनाय, कनस्टिटिउसनेल राइट्सखौ भायलेट खालामनाय। बिथांमोना दिनै आसाम पुलिसा नैबे क'क्राझारनि SP बिथांमोननि माखासे मावफाग्रा बिथांमोना दिनै हिउमेन राइट्सखौ भायलेट खालामदों। दा बेखायनो जोङो बिनि सायावबो जोङो इयुन जोलैया सांग्रां जानांगोन आरो बिथांमोनखौ काउन्टार होनांगोन आरो बिथांमोननि सायाव माखासे जोङो न्याय जास्टिसखौ जोङो लाबोथारनांगोन। दिनै जोङो नुनो मोन्दों हिउमेन राइट्स हिसाबै जोङो राइट टु स्पिच दङ, माखासे खोथाखौ सिंनियानो जा सानैयानो जा बेफोर खोथाफोरखौहाय बुंलायना होनो हानाय बा बबेबा मोनसे बुस्थुखौ बुंनायनि जोंहा मोन्थाय दं। दिनै बेफोरबायदि बुंनायावनो माबेबा मोनसे एंगेलजों लांनानै जेलाव सोयोब्ला डेम'क्रेसिनि मिनिङा फाथाखो।
फर दा पिपोल बाय दा पिपोल अफ दा पिपोल होननाया फाथाखो। दिनै आदा बिक्रममोनखौ नायदो, बिथांमोना माखासे गोबां सिंनि खोथाफोरखौ दिरुननानै रायजोफोरनि गेजेराव लाबोयो आरो बिथाङा माबा मोनसे हानजानि जानानैबो जेबो खोथा बुङा, गेजेरनि जानानै खोथा बुङो। बिथांमोननि रायज्लायनायखौ नुयोब्ला जों माखासे नलेजसो लाबावनांगौ दंबावो। दा बेफोरबादि माखासे थख' थख' बाथ्राफोरखौ बुंनानै होनायावनो एरेस्ट खालामोब्ला नोजोरखौथ' जों बिदिसो नुदों। बिथांमोनावथ' जेबो माबा मोनसे एलिगेसन जेबो गैयै बादि नुहुरो। दावराव देख्रेब सारमोन बादि जाथिनि थाखाय बिथांमोनखौ गोदोनिफ्रायनो खोनाबोदों नामखरा मावबोनाय हारिनि थाखाय। बेफोरबादिखौ दिनै जेलाव सोनाया जोबोद अयनाय जादों। आंनि फंसेल' आर'जसै, जोङो दा इयुन जोलैया बर'फोरना जांख्रिखांनांसिगोन, नङाब्ला जेबो जोङो नासयजाबाय थागोन। दिनै माबेबा मोनसे एंगेलखौ लानानै बबेबा एंगेलाव गादबनानै दोननाय 5 नं लकसभा कनस्टिटुवेन्सिखौ दिनै रिजार्भेसनखाखौनो ST रिजार्भखौनो डि रिजार्भ खालामनो नागिरनाया जोंनि थाखाय जोबोद साननो गोनां बाथ्रा। आरो फैयै फैनानै क'क्राझारनि बे 11 बिगा बर'नि रायजो जानाय हाखौ जों बर'फ्रा सानुग्रि सयला रायजो जानाय हाखौनो दिनै होखारनानै लथं फथं खालामनो नागिरनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बे ST फोरनि हाखौ जोंनो फाट्टासो होनांगौ, दिनै गभर्नमेन्टआसो माबा माबि लुनानै एरखुफैयो। बेफोर जोंनि इयुननि थाखाय बिराद मोनफा मोनफा साननो गोनां मोनफा सेम्बल बियो। बेखायनो जोङो इउनाइट जानानै जोङो जांख्रिखांनानै जोङो बुजिनानै लालायनानै जेब्लाबो जों सांग्राङाव थानांसिगोन। बेनिखायनो जोंनो दा माबा मोनसे मोजां लामायाव फैफिननो थाखाय मोनसे गोग्गो सुबुं आन्दलनखौ नांथारगौ होननानै आं सानो आरो फोथायो। स' दिनै आङो जोबोद गोबां खोथा बुंबाय, माबाफोर भुल गोरोन्थि बुंफ्लांदोंबा नोंथांमोना निमाहा होदो। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।